आंनि मुङा अखाफोर ब्रह्म। आङो बासुगाव चिरिमारिनिफ्राय। ओमफ्राय आं दा बिए सेकेन्ड सेमाव फरायगासिनो। आंथ' बिराद मोजां मोन्दों बे लावखार दुगा सावथुनावहाय एक्टिं खालामनो मोननानै, माने एसे बांसिन रोंनायबो फैदों आरो एक्टिं खालामनानै बांसिन माबा मा होनो बेखौ एक्सपिरियेन्स मोनदों। आङो बेनि सिगांहाय गोनो गोथो फिल्म मोनसे गादोंमोन सिगां, 2000 बेसेबांमोन, 2018आव बेहाय। ओमफ्राय दा बेवहाय आरो आंथ' आसा खालामो नोंथांमोना आंनि एक्टिंफोरखौ नायनानै मोजां मोनगोन आरो बयखौबो नायनो खावलायहरनाय जाबाय। आं मानि उन्दैनिफ्रायनो मानि बिराद मोजां मोनखायो आरो एक्टिं खालामनो, मोसानो, बिदिनो गोसो दंखायो आरो एक्टिं खालामनो सिनेमाफोराव। ओंखायनो दा आं बेखौ खालामनाय जादों आरो। आदसा, आं बेहाय एज ए माने मेन एक्टर रलाव आं दङ। थ' नोंथांमोना नायबाबा दा मिथिगोन माबायदि रला। बाट बे कमेडि मुभि आरो फुल्लि कमेडि, बाट माखासे एसे माने सेडबो दं आरो, जाहाथे नोंथांमोना दा नायबा बुजिगोन आरो। दा नोंथांमोनाबो जायगा जायगा मेलाफ्राव देखायगोन, जाहाथे बयबो नायहैनो हागोन। समाजारि गोरोबथायाव बिराद बुंनांगौ खोथाया बावबो दङ। माखासे बुंनो थाङोबा पलिटिक्सआवबो एसे ना कमेडि लाइनावनो बुजायो माखासे बुंनो माबा एज ए कमेडियावनो दानि जुगखौ लानानै मेला खुंबाय थानाय माखासे बुस्थुआ, जि बुस्थुआ जाया, जानांगौबो नङा, जायोबो। थ' बेफोरखौ बुस्थुखौ मारै होबथानो हायो बा मारै होबथालांगोन जोङो, बेबायदि जास्ट कमेडिजों जों देखायनो नागिरदों आरो। बे पलिटिक्सबो दङ, माखासे दंजोबो आरो, बाट बे बुंथावबो नङा आरो खि दंथारोबो आरो, बेबायदि नङा आरो, बे कमेडिजों देखायनो सानदों आरो। आदसा, आङो स्टार्टिंआव आङो 2014आव आं फार्स्ट मुभि खालामदों। थ' फार्स्ट मुभि आंना दावगामोन। थ' बेनिफ्राय आङो दिनैसिमाव टटेलि आं मोनब्रै मुभियाव आं खामानि मावदों। दावगा, सिनायथि, मादायनि साजा आरो नैबे लाफा दुगा आरो दंबावो माखासे एलबाम सेलबाम दङ आरो। थ' आं स्टार्टिंआव आं एज ए ड्रामा आर्टिस्टमोन। आङो थियेटार लेभेलाव आं मावोमोन। थ' जोंना गुरुमोन, गुरुफोर दङ, जा लोगि थियेटार टिमजों आं मावोमोन। थ' बेनिफ्राय आं फार्स्ट सिनेमाखौ आं 2014निफ्राय खालामदों। थ' बाव अपरसुनिटि मोननायखाय आं मावदों आरो। थ' मावै मावै दा बिसिम दंफैयो आरो। आं मोजांखौनो मोनदों। माने फार्स्ट कमेडि मुभि बियो आंनि लाइफआव, माने फुल कमेडि एज ए एक्टर आङो। थ' मोजां मोनदों आरो नोंथांमोनाबो नायबा मोजां मोनगोन, बेखौ आं बुंनो हायो। सोरखौबा thanks होनांगौ दं नामा बेहाय? Thanks दा आंना स्पेसियेलि आदा मिजिं, जाय आंखौ लिंहरदों, आंखौ इनभाइट खालामनानै आंखौ एज ए रल एक्टराव मेनाव दोनदों। थ' आं स्पेसियेलि बेखौ आं thanks होगोन आरो आदा मिजिं।